गिबिसिन रावनो सोरजिगिरि आफा इसोरखौ हाजासे हामबाय होनो थांनाय हरनिफ्राय लानानै थांनाय मोनाबिलिनिफ्राय लानानै जों साफ्रोमखौबो मोजाङै मोजां दैदेनबोबाय मोजाङै उन्दुलांहोबाय जोंखौ जोथोन लाबाय आफा इसोरनि मुङा अरायबो बाख्नाय जाथों आरो नैथियाव हामबाय होनो नोंथांमोन साफ्रोमखौबो बे फुंबिलि मुगायाव बे फुंबिलि समाव बे इसोरनि बोसोनाव बाहागो लानायनि थाखाय दसे समब्लाबो बे इसोरनि रावखौ खोनासंनायनि थाखाय गाव गावखौ बे बोसोरनि गेजेरजों जिउआव लुखांनायनि थाखाय इसोरा नोंथांमोन साफ्रोमखौबो बोर होथों आरो आं आसा खालामो बे बोसोरनि गेजेरजों इसोरा नोंथांमोननि गोसोआव मोनसे नङा मोनसे बाथ्राखौ बुंगोन होननानै आरो नोंथांमोनाबो बेफोर बाथ्राखौ ओरैनो खोनासंगारनायल' नङा खोनासंनायजों लोगोसे गोसोआव लानानै जेब्लायबो गोसोखांफ्रायनायजों लोगोसे मावलांगोन होननानै आसा मिजिंथियो मानोना बाथ्राखौ एबा बे इसोरनि बोसोनखौ खोनासंग्राल' जायोब्ला खोनासंनानै जुदि मावाब्ला बेयावहाय बोर गैया जेब्ला जोङो खोनासंनानै मावगोन खोनानाय बायदि थाबायगोन बे इसोरनि बोसोनखौ फालिगोन बेयावसो बोर दङ दिनै गोबां मानसिफोरा बे बाइबेलखौ जागायजेननायनिफ्राय लानानै नुजाहोजानायसिम गोबां बार फरायनो हागौ 50 बार 100 बार बेफोरबायदि फरायनो हागौ नाथाय फरायनायाव बोर गैया जेब्ला बे बोसोना नोंनियाव नुजागोन बे बोसोना जेब्ला नोंनियाव फिथाइ थायगोन बेयावसो बोर दङ इसोरनि बोसोनखौ नोङो गले गले खनले खनले खोनासंनो हागौ प्रग्रामसफोराव रबिबार खनफ्रोमबो खोनानो हागौ नाथाय नों जुदि खोनानाय बादि मावाब्ला बेयाव बोर गैया बेयाव फिथाइ थायनाय गैया बेनिखायनो फै अनजाग्राफोर दिनै जोङो बे इसोरनि बोसोनखौ फरायगारनायल' नङा बे इसोरनि बोसोनखौ खोनासंगारनायल' नङा जोङो फरायनाय बायदि खोनानाय बायदि जोङो मानिनानै सोलिनो जोङो थाबायनो दिनै गोबां सेंग्रा सिख्लायानो बे बाइबेलखौ फरायो बे इसोरनि बोसोनखौ नायो जेब्ला बिसोरो दुखुआव गोग्लैयो जेब्ला बिसोरो निदानाव गोग्लैयो जेब्ला बिसोरो गाबनाङो जेब्ला बिसोरनि गोसोआ बायो अब्लासो बे इसोरनि बोसोनखौ नायो अब्लासो बिसोरो बे बाइबेलखौ फरायो नाथाय अनजाग्रा ख्रिस्टियान इयुथ सेंग्रा सिख्लाफोर बे बाथ्राखौ गोसोआव ला बे बायदियावहाय बोर गैया मानोना जास्ट नोङो माबा मोनामनाय मोननानै परफ्युम सारनायफोर बायदि गावनि मोदोमाव गावखौ मोदोम होनो थाखाय माबा मोनसे सेन्टफोर सारनाय बायदि आरो बे सेन्टआ बे परफ्युमा दसे समल' थायो दसे समल' मोदोमो जेब्लानाखि बेखौ सुयो जेब्लानाखि दान्दिसे सम थायो बिनि उनाव बिनि मोनामनाया बिनि मोदोमनाया खारो बे इसोरनि बोसोनखौ बे इसोरनि रावखौ बे बडि स्प्रेफोर बायदि दा बाहाय दुखुनि समावल' बाइबेल नायनाय निदाननि समावल' इसोरनि बोसोनखौ फरायनाय नाथाय बे इसोरनि बोसोना बे इसोरनि रावा अरायबो नोंनि गोसोआव थाफ्लायबाय थानांगोन दसेनो फरायबाय दसेनो बावगारलांबाय दसेनो खोनासंबाय दसेनो बावगारलांबाय बेफोरबादि नङा बेफोरबादिजों नों मालाब्लाबो बे इसोरनिफ्राय बोर मोननाय नङा बेफोरबादिजों नों मालाब्लाबो बे इसोरनि अननायखौ मोनदांनाय नङा बोसोना बुंदों गितफोरनि लिरनाय नाम्बार 34 नि 15 आरो 16 आव फोरबुआ धोरोमियाफोरनिथिङै दिथा होयो आरो बियो बिसोरनि दहाय होनायखौ बियो खोनासङो नाथाय जायफ्रा गाज्रि मावो बियो बिसोरनि बेरेखा जायो बिनिखायनो बिसोरो थैमारनो बावगार जायो बियाव बुंदों जाहैबाय फोरबुआ धोरोमियाफोरनिथिङै दिथा होयो होननानै दिनै अब्ला नोंथाङा गावखौनो साननानै नाय दिनै नों गावखौनो बिजिरनानै नाय नों मानि थाखाय दुखुआव सैनांबाय थादों मानि थाखाय नों गाबनांबाय थादों मानि थाखाय दिनै सेंग्रा सिख्ला जानानैबो दुखुआव गोग्लैनांबाय थादों गाबनांबाय थादों मानोना नोंनि जिउ खुंनाया जाहैबाय धोरोमिया जिउ खुंनाय जायाखै नोंनि थाबायनाया धोरोमियानि लामाजों थाबायनाय जायाखै जायनि जाहोनाव नोङो बे मोनसे फाबावनो बे मोनसे दुखुआवनो नोङो गले गले बारे बार नोङो गोग्लैबाय थायो सैनांबाय थायो गाबनांबाय थायो मानोना बोसोना बुंखादों फोरबुआ धोरोमियाफोरनिथिङै दिथा होयो होननानै आरो बिसोरनि दहाय होनायखौ बियो खोनासङो दिनै दुखुआव गोग्लैनो हागौ दिनै गाबनांनो हागौ नाथाय बिनि गेजेरावबो फोरबुआ गोजोननायखौ होयो धोरोमियाफोरनो मानोना बे इसोरा धोरोमियाफोरनि गाबज्रिनायखौ खोनासङो धोरोमियाफोरनि दहाय होनायखौ बियो खोनासङो बियो बिसोरखौ मालाब्लाबो नायालासिनो थाया मालाब्लाबो जोथोन लायालासिनो थाया नाथाय जायफ्रा गाज्रि मावो बियो बिसोरनि बेरेखा जायो दिनै नों जुदि गाज्रिखौ मावबाय माने गाज्रि लामाजों थाबायबाय माने इसोर हामजायैखौ मावबाय माने नों इसोरखौ गावनि बिसारु खालामनानै लाबाय इसोरखौ नों गावनि बेरेखा खालामनानै लाबाय जायनि जाहोनाव इसोरा नोंनि बेरेखा जायो लुगैयो इसोरालाय अननो लुगैयो इसोरा नोंखौ दाव दाव खालामनो दाव दाव खांनो नाथाय नों गावनो बे इसोरखौ गावनि बेरेखा खालामनानै लायो गावनि बिसारु खालामनानै लायो गावनि आखल आखुजों गावनि मावनाय दांनायजों गावनि साननाय हनायजों गावनि हास्थायनायजों दिनै गोबां ख्रिस्टियान जोहोलाव सेंग्रा सिख्लाफोरनि रायलायनाया जेब्लायबो बे इसोरनि बेरेखा जेब्लायबो गाज्रि गाज्रि खोथा सावरायो गाज्रि बाथ्रा रायज्लायो जेब्लायबो बे खुगाया थगायनाय बाथ्रा बुङो नंखाय रावफोर बुङो जेब्लायबो गुबुनखौ दुलु होनाय बाथ्रा बुङो जेब्लायबो गुबुनखौ रायखोमानाय बाथ्राफोर बुङो बेबायदिजों नों बहा इसोरनि अनजाग्रा फिसाला फिसाजो जानो इसोरजों बहा अनजाग्रा जानो नोङो
दिनै नों मिथिसे मिथिनानैबो गावनि आखल आखुजोंनो नोङो बे इसोरखौ गावनि बेरेखा खालामनानै लागासिनो नोङो सैतानजोंनो लोगो लानानै दङ नोङो सैतानजोंनो नोङो नांथाबनानै दङ जायनि जाहोनाव बे सैतानानो नोंखौ नासयगासिनो नोंखौ सैहोगासिनो नोंखौ बेमार आजाराव गले गले बारे बार खोख्लैगासिनो दिनै गोबां ख्रिस्टियानफोरा गोबां ख्रिस्टियान सेंग्रा सिख्लाफोरा बेफोरबादि सैनांगासिनो दङ बेफोरबादि दुखुआव थानांगासिनो दङ दिनै आरज गाबदों इसोरनाव दहाय बिदों बे इसोरनाव नाथाय अब्लाबो खोनासंजायाखै नाथाय अब्लाबो फिनखौ मोनाखै सोखाजानायखौ मोनाखै मानोना नोंनि आखल आखुआनो जेब्लायबो इसोरनि बेरेखा धोरोमियाफोरखौसो इसोरा दिथा होयो धोरोमियाफोरखौसो इसोरा अनो लांसुनियाफोरनि हाबा मावबाय थानायखौ नङा जायनि जाहोनाव गितफोरनि लिरनाय नाम्बार 34नि 17आव बुंदों धोरोमियाफ्रा दहाय होब्ला फोरबोआ खोनासंनानै बिसोरखौ दुखु मोननायनिफ्राय गहोगोन दिनै बोसोना बुंदों जाहैबाय धोरोमियाफ्रा दहाय होब्ला धोरोमियाफ्रा बे इसोरनाव गाबला बे इसोरनाव खावलायबा बे इसोरनाव आरज खालामब्ला फोरबोआ खोनासंनानै बिसोरखौ दुखुनिफ्राय गहोगोन होननानै आरो 21 पदआव बुंदों जाहैबाय नाथाय लांसुनियाया गावनि गाज्रियावनो थैनांगोन आरो धोरोमियाफोरनि बिसारुफ्रा साजाय मोनगोन दिनै इसोरा जाहैबाय धोरोमियाफोरनि दहाय खालामनायाव धोरोमियाफोरनि गाबज्रिनायाव धोरोमियाफोरनि खावलायनायाव बे इसोरा खोनासङो बे इसोरा बिसोरखौ दुखु निदाननिफ्राय सखयो दुखु निदाननि गेजेरावबो गसंथानो थाखाय गोहो बोलोखौ होयो दुखु निदाननि गेजेरावबो गोजोननायखौ होयो सैनांनायनि गेजेरावबो बियो रंजानाय शान्तिखौ होयो नाथाय धोरोमियाफोरनोसो धोरोमिया जिउ खुंग्राफोरनो धोरोमिया नखर खुंग्राफोरनो धोरोमिया आखल आखुजों थाबायग्राफोरनोसो नाथाय लांसुनियाया गावनि गाज्रियावनो थैगोन गावनि गाज्रि आखल आखुजोंनो बियो थैनो गोनां जागोन मानोना नोङो इसोरनि बेरेखा थांबाय माने नोङो इसोरजों जुजिगासिनो इसोरजों नोङो दावहा नांगासिनो आरो सोर इसोरजों जुजिनो हानो सोर इसोरजों दावहा नांनो हानो जायनि जाहोनाव बेबायदि मानसिया सैसोनायजों सैनांनायजों थैनो गोनां जायो गोबांबार इसोरा नोंनि गाज्रि आखल आखुनि थाखाय नोंनि मावनायनि थाखाय नोंनि पाप खामानिफोरनि थाखाय नोंखौ निमाहा होयो नाथाय अब्लाबो गले गले नोङो बेखौनो मावफिनबाय थायो जेब्लायबो नोङो इसोरनि बेरेखा थाङो जेब्लायबो नोङो इसोरनि एगेन्स्टआव खामानि मावबाय थायो मिथिगौ नोङो आफाया बेफोरबादिखौ हामजाया मिथिगौ नोङो बुजिगौ नोङो नाथाय अब्लाबो नोङो मावो आरो बोसोना बेखौनो बुङो पापनि फिथाइया जाहैबाय थैनाय आरो जायनि जाहोनाव दिनै बेबादि मानसिया इसोरनिफ्राय रैखाथि मोना इसोरजों दिथा होजाया नाथाय जायफ्रा धोरोमिया जिउ खुङो मानि थाखाय बिसोरो आलो गोजोनै थायो मानि थाखाय बिसोरो गोजोन नखर खुंनो हायो दिनै गैया जानो हागौ हावरिया जानो हागौ फाइनान्सियली अजस्त्र थाखा फैसा गैया जानो हागौ गिदिर बारि बागान गैया जानो हागौ नाथाय अब्लाबो बिसिनाव मोनसे दङ बे जाहैबाय गोजोननाय गोजोनै नखर खुंनाय गोजोनै नखर जानाय मानोना बोसोना बेखौनो बुंदों गितफोरनि लिरनाय नाम्बार 34नि 7आव फोरबोखौ गिग्राफोरनि सोरगिदिं बिनि आरफफ्रा बादा लुयो आरो बियो बिसोरखौ बासायो आरो 8 पदआव बुंदों जाहैबाय अब्ला आनजाद नायदो फोरबोआ बेसे गाहाम बिनियाव खुलि लानाय मानसिया बोर होजाग्रा मानि थाखाय दिनै मोनसे गोजोन नखर जानो हादों मानि थाखाय दिनै मोनसे गोजोन जिउ खुंनो हादों मानि थाखाय दिनै बे नखराव गोजोननाया दं मानोना बेयाव इसोरनि आरफफ्रा बिसोरखौ बादा लुनानै थायो दैदेनो नायो बेङो जेखि दुखु जेखि आनजाद जेखि खैफोद फैया मानो अब्ला दिनै अनजाग्रा ख्रिस्टियान युथ जोहोलाव सेंग्रा सिख्लाफोर अनजाग्रा ख्रिस्ट सिबियारिफोर आनजाद नाय बे इसोरखौ बेसे गाहाम बिनियाव जायफ्रा सोनारो बिनियाव जायफ्रा आसा खालामो बिनियाव जायफ्रा नांथाबनानै थायो बेखौ जायफ्रा फोथायो दिनै मानि थाखाय नोंनि लाइफआव गोजोननाय गैया मानि थाखाय नोंनि लाइफआव जेब्लायबो दुखु जेब्लायबो गाबनाय मानोना नोङो इसोरनि बोसोनखौलाय फरायो नाथाय मालाब्लाबो नोङो गोसोआव आखिनानै लाया नोङो इसोरनि बोसोनखौलाय खोनासङो नाथाय नों मालाब्लाबो मावा मालाब्लाबो फालिया मालाब्लाबो बे गोसोआव आखिनानै लाया मानोना नोंनि साननाय हनायानो जेब्लायबो नेगेटिभल' जेब्लायबो गाज्रिल' दिनै नोंसोरनि नखराव गोबां जाग्रा लोंग्रा थानो हागौ दिनै नोंसोरनि नखराव गोबां धोन सम्पति अजस्त्र थाखा फैसा थानो हागौ नाथाय अब्लाबो नोंसोरनि जिबनाव थोआ जादों गोनांथि जादों धोन सम्पतिनि नङा थाखा फैसानि नङा जानाय लोंनायनि नङा नाथाय गोनांथि जादों मोनसे मोजां देहानि थाखाय गोनांथि जादों मोनसे गोजोन नखरनि थाखाय थोआ जादों मोनसे शान्ति नखर खुंनायनि थाखाय गोनांथि दिनै नोंनि लाइफआव मोनसे मिनिस्लु मिनिनायनि आरो बोसोना बेखौनो बुंदों गितफोरनि लिरनाय नाम्बार 34नि 9आव फोरबोनि गोथारफोर बिखौ गिग्रा जादों
मानोना बिखौ गिग्राफोरहा मुंनिबो थाखै थोआ जाथारनाय नङा। बे बोसोरनि गेजेरजों इसोरा नोंथांमोन साफ्रोमखौ बोर होथों। आमेन।